माब्लाबा जों मोनसे ओरैबायदि सिचुएशनाव मोनफैयो जोङो इउटिउब चेनेलखौ गोदानै खुलिबाय नाथाय जों खुलिनाय इउटिउब चेनेलनि एखे मुंनि अलरेडि मोनसे चेनेल दंखायो। अब्ला नोंथाङा बेबायदि बेलायाव नोंथाङा मा खालामगोन? अब्ला नोंथांनि सेराव मोनसेल' अपसन थालाङो, बे जाबाय नोंथांनि चेनेलनि मुंखौ रिनेम खालामनाय। नंगौ लोगो, नैबे भिडिअ'आव नोंथाङा माबोरैहाय नोंथांनि इउटिउब चेनेलखौ रिनेम खालामफिननो हायो बेनि बागै आङो बेवहाय फोरमायनानै होदों। भिडिअ'खौ जोबजासिम नाय, स्किप दा खालाम। खुलुमबाय, आंनि मुङा रमेन टेक्निकेल बड' इउटिउब चेनेलाव आं नोंथांखौ बरायबाय। जागायनायनि आगोल नोंथांनो फोरमायनो लुगैयो, नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब सोदोबाव थुनानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनाव दाबायनानै हो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेशना नोंथांनिसिम मोनहैबाय थायो। फैदो लोगोफोर, जोङो समखौ ओरैनो हगारालासे थांदोनि स्क्रिन फारसे। लेट्स गो। अब्ला फैदो लोगोफोर, जों दानिया मोनथिना लानि जोङो जोंनि चेनेलनि मुंखौ जोङो माबोरैहाय चेन्ज खालामफिननो हायो। नोंथाङा जुदि नोंथांनि चेनेलनि मुंखौ बारा साबजाथाव मोनाखै अब्ला नोंथाङा नोंथांनि चेनेलनि मुंखौ चेन्ज खालामनो हाफिनो। बेनि थाखाय जोङो गिबियावनो नोंथांनि इउटिउब चेनेलखौ खुलिनो नांगोन। आं बेबायदि खुलिबाय। आं दा आंनि चेनेलखौ बेबायदिहाय खुलिगोन। बे जाबाय आंनि गुबुन मोनसे चेनेल। बे चेनेलाव आंहा बारा भिडिअ गैया, बे आंनि मोनसे टेस्टिं चेनेलसो। आं बेवहाय आंनि चेनेलनि मुंखौ आङो नोंथांनो चेन्ज खालामनानै खोन्थिगोन। बेवहाय नोंथाङा नुनो मोनदों नैबे जाहैबाय आंनि चेनेलनि मुं। दानिया हमनानै लाबाय आं बे चेनेलनि मुंखौ सोलायनो नागिरदों। अब्ला सोलायनो थाखाय नोंथाङा मा खालामगोन? नैबे खाथिथिंजाय नोंथाङा मोनसे सेटिंसनि अपसन नुगोन, नोंथाङा बेवहाय थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला नोंथाङा नैबेयाव मोननै खोलोम बादि अपसन नुनो मोनदों। नोंथाङा गिबि नैबे बर' एन्टारटेनमेन्ट बेनि एगेन्स्टआव थानाय नैबे खोलोमाव नोंथाङा थुनानै होगोन। आं बेबायदि थुनानै होबाय। थुनानै होनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेवहाय मोननै अपसन नुनो मोनो। मोनसेया जाबाय फार्स्ट नेम आरो नैथिया जाबाय लास्ट नेम। फार्स्ट नेम नैथिया जाबाय नोंथांनि गिबि मुंखौ बुङो। जेरै हमनानै लाबाय आङो बर' होआलासेनो हमनानै लाबाय आङो टेग सोदोब लिरनानै होबाय। हमनानै लाबाय नैबे एन्टारटेनमेन्टखौ आङो सोलायनो नागिरदों। अब्ला आं बेवहाय बेबायदि थुबाय। थुनायनि उनाव आं बेखौ डिलिट खालामनानै लाग्रोबाय। बेनि उनाव हमनानै लाबाय आं बेखौ लिरबाय रमेन। नोंथाङा बेवहाय गोलाव मुंबो लाखिनो हायो। नोंथाङा नायबानो जाबाय नै 3 नेम चेन्जेस अलाउड एभरि 90 डेज। बेनि ओंथिया मा? 90 साननि मुरे मा खालामनो हायो नोंथाङा नोंथांनि चेनेलनि मुंखौ खनथाम सोलायनो हायो। देट मिन्स 90 डेजआव नोंथाङा खनथाम सोलायनो हागोन। एगेन नेक्स्ट 90 डेजआव नोंथाङा खनथाम सोलायनो हागोन। बेखौ बुजायनाय जादों। अब्ला बेबायदि लिरखांनायनि उनाव नोंथाङा मा खालामगोन? नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन। अब्ला नुनो मोनबाय नोंथां आंनि नैबे दहाय बर' एन्टारटेनमेन्ट होननाय चेनेलनि मुङा सोलायनानै बेयो टेग बर' जालांबाय। अब्ला आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय जोङो जोंनि चेनेलनि मुंखौ माबोरैहाय सोलायनो हायो। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे आंनि भिडिअखौ नोंथाङा शेयार खालामनो दाबाव। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा नोंथाङा साबस्क्राइब सोदोबाव थुनानै साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे नोंथाङा आंनि गोदान गोदान भिडिअखौ नायबाय थानो हायो। अब्ला गोजोन्थों, साबायखर थाबाय नायनायनि थाखाय। उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों। थेंक इउ, हेभ ए नाइस डे।